फिर गाना बजाओ। रायजो रानि नोंथांमोन गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। जोङो दिनै बे भिडिअआव मोनबा साइकोलजिकेल फेक्टनि बागै सावरायगोन, जायखौनाखि नोंथांमोना मिथिगौबो जानो हागौ आरो मिथिगौबाबो मिथियाबो जानो हागौ। अके, नाम्बार 1 फेक्टआव जाबाय ससियेल मिडिया इज साइकोलजिकेलि डिजाइन टु बी एडिक्टिभ। थारमाने जिमानखिनि ससियेल मिडिया दं, नों जिमानखिनि साननो हायो फेसबुक, इन्सटाग्राम, टुइटार, जिमानखिनि ससियेल मिडिया नों साननो हायो, बेफोर गासिबो ससियेल मिडियाखौ ओरैबायदि डिजाइन खालामदों दे जाहाथे नों बैसोर ससियेल मिडियानि एडिक्टिभ जायो। सेकेन्ड नाम्बार फेक्टआव दङ, जोङो माल्टिटास्किंनि नामखौथ' खोनादोंना। माल्टिटास्किं माने मोनसे टाइमाव मोनसेनि बांसिन खामानि मावनो हानाय। लाइक नोङो मोनसे टाइमावनो सं खोनासंदों आरो बेजों लोगोसे खामानि मावदों, हासिब सिबदों फर एग्जाम्पल। बाट एक्सुवेलाव माल्टिटास्किंआ एक्जिस्टखौनो खालामो, मानोना जों मानसिनि ब्रेना मोनसे टाइमाव मोनसेल' खामानि मावनो हायो। जुदि अब्लाबो जों सानो जे मोनसे टाइमाव मोननै खामानि मावदों, बाट जोंनि ब्रेना ओरैबायदि फास्ट, जोङो माने खामानिखौ सुइच खालामो। फेक्ट नाम्बार 3 रिलेसनशिप। रिलेसनशिपनि नामखौथ' खोनादोंआनो जानो हागौ। अके, रिलेसनशिप ना बेयो जोंनि हिउमेननि थाखाय एक्सुवेलाव इम्परटेन्ट। जिमानखिनि जोंनि हिउमेननि थाखाय एक्सारसाइज एन्ड डाइटआ इम्परटेन्ट, थिग बेबायदिनो रिलेसनशिपआबो इम्परटेन्ट जायो। फेक्ट नाम्बार 4 डपामाइन। डपामाइन माने साइन्स बेकग्राउन्ड बियो मिथिनो हागौ आरो सोरबाफोर मिथियाबा आं खोन्थानो। डपामाइन माने जोंनि हिउमेन ब्रेनाव माखासे केमिकेल रिएक्सन जायो, जायनाखि जोंखौ इन्जय खालामहोयो। अके, बे डपामाइना जोंखौ इन्जयथ' खालामहोयो, बाट जोंखौ इनफरमेसन मोननो थाखाय एडिक्ट खालामो। बेखायनो जों जेब्ला इन्सटाग्राम, फेसबुक बा ससियेल मिडियायाव थाङो, अब्ला जोङो सानो जे जोंनो आरो इनफरमेसन नांगौ आरो इनफरमेसन नांबावगौ, बेनिखायनो जोङो बेखौ सालायलांबाय थायो। फेक्ट नाम्बार 5 वान अफ माइ फेभरेट फेक्ट। जोङो दालाय बुङोना बियो आंनि फेभरेट सं। बयहाबो गावबागाव फेभरेट सं थायो, नङा होमबा? बाट बे फेभरेट सङा मानि थाखाय जायो? न' डाउट बेनि लिरिक्स आरो टिउना मोजां, बेनि थाखाय बियो नोंनि फेभरेट सं, बाट बेजों लोगोसे मोनसे रिजन दङ। बे रिजनानो जाबाय जोङो जिनाखि फेभरेट सं बेजोंना जोंनि लाइफनि इमसनेल माखासे इभेन्ट्सखौ जोङो रिलेट खालामो, बेखायनो बियो जोंनि फेभरेट सं जायो। दिनैनि थाखाय बेनोसै, आंबो दाना आंनि फेभरेट सं खोनासंनो थाखाय थांनोसै। राहुल, खोनासंलाय, बै आंनि मोनसे फेभरेट सं दंमोन ना, औ बेनो सेलेना गमेसना, बेखौ प्ले खालामलाय, दिनै बिराद खोनासंनो गोसो जादों।